सावखाफोर हाथरखिफोराव हांखो नुजागोन लैथोनि गाबनाय सोदोब खोनागोन जेबोला बिफांफोरा बिलाइ खिलियो दैज्लां बोथोरा खाथि जायो मोनथिगोन बेफोरबादि जायोब्ला इसोरनि रायजोआ खाथिसै हरि फोरबोनि फैफिननाय समा खाथि खाथिसिन जाबाय खाथि खाथिसिन जाबाय। थेंक इउ। बरिया थालिया खमना उन्दुनो ओंखारलायनाय मेथाइ खनदों बरिया गासिबो आइखौ उन्दुनो ओंखारलायदों रायजोफोर बिराद मोजां मिलौदो रानि फुख्रियावबो सिंगार ओंखारबाय साब्रै साबा दायो नै